इलिगेलखौ जोङो कुनु बद्दे जों आजावनाय नङा गतिके बिराद मोजां जादों जायफ्रा खारनो हागोन जोबोर मोजां जादों जोंनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि गेजेरजों दैदेनजानाय नैबे फरेस्ट गार्ड 1 ओमफ्राय फरेस्टार बिनि जे इन्टारभिउ लागासिनो दं जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बेयाव माने बाहागो लाफैदों खारफैदों आरो जोबोर मोजां ओमफ्राय CSBआ जेसेबांनाखि डिसिप्लिन खालामनांगौ रावबो जाहाथे इलिगेल खालामनो हाया बिनि थाखाय जे मेजारमेन्ट लादों आं बिथांमोनखौ बिराद धन्यबाद होदों दा बिनि गेजेरजों एक्सेल जायफ्रा पास खालामगोन बे पास खालामनाय मानसिफ्रा मोननो हागोन जेबो जाया बोरै सोलिनो बेलाय गतिके बे इलिगेलखौ जोङो कुनु बद्दे जों आजावनाय नङा गतिके बिराद मोजां जादों जायफ्रा खारनो हागोन जायफ्रा मेन्टेलिबो बिथांमोना जेनेबा फिजिकेलनि अनगायैबो रिटन टेस्ट बिथांमोना निश्चय होनांगोन आरो बेनि उनाव अरेलबो जानो हागौ गतिके जिखिना खालामनो दङ जोंनि CSPनि मानगोनां चेयारमेन प्रदीप ब्रह्म बिथांनि दैदेननायाव बिराद डिसिप्लिननि जागोन ओमफ्राय एक्सेलफ्रा मोननो हागोन जोंथ' जेसेबां हागोन बे लाइमोनफोरनि थाखायनो जोङो खामानि मावगासिनो दङ दा जेरै मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंनि लाइमोनफोरनो अलरेडि 2 लाख 40टा माने समस्थियाव 100 होयोब्ला 4000 बोसोराव जुदि 4000 जुदि 2 लाख थाखा होयोब्ला बे 2 लाख थाखाजों सासे मानसिया बबेबा मोनसे लाइनथिं आरामसे थांनो हायो सोरबा इन्डास्ट्रि खालामनायावनो जा दखान होनायावनो जा माखासे बिथिङाव थांनो हायो दा ओंखायनो मानगोनां हाग्रामा महिलानि दैदेननायाव जोङो अलरेडि BTC ओनसोलाव 4000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बे माने IBSखौनो बुंबाय आङो बे IBSखौ अलरेडि जों होनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो फिसा नों दखान सोरबाया साहा दखान होदों सोरबाया नानि बिजनेस खालामदों सोरबाया अमानि खोनादों अमा दाननानै जादों बा सोरबाया सबजि दखान होदों बिथांमोननोबो जोङो 10,000 होनानै जोंनि सारा BTC एलेकायाव फ्राय जोङो दिनै मोनफ्रोमबो माने टटेलि 50,000निबो हयथ' बांसिन जानो हागौ 10,000 मोननाया आरो बेखौ अलरेडि माखासे समस्थियाव मोनलांबाय आरो माखासे दा प्रसेसआव दङ मोनलांगासिनो दङ हा होनायनि बेलायाव माबाफोर इनिशिएटिभ लादोंमोन दा जोङो होगासिनो दं आरो होलांबाय थागोन ओमफ्राय सिस्टेमनि गेजेरजों आयेना मा बुङो बे आयेननि गेजेरजों जोङो नायै जोङो होगासिनो दङ आयेननि गेजेरजों जोङो सोलिलांनांगोन